गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ सांग्रां जा रायजोफोर, उन्दै बैसोआव जुलि जानाय आरो जुलि लानाया दायगोनां आरो आयेननि बेरेखा। बेनि बादगा मावब्ला नोंथांमोननि जिउआव फैगोन खैफोद। जानांगोन हालाय हाफाय। आसाम सरकार एबा हेमन्त बिश्व शर्मानि गोख्रों बिथोनाव उन्दै हिनजावसाखौ जुलि लानाय हौवाफोरखौ आसाम पुलिसा जेलाव सोदों। बे समाव गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि गोख्रों बिबुंथि, जायफोर 14 बोसोर बैसोनि गोजौनि हिनजावसाखौ हाबा खालामना हमजाबाय बिसोर हौवाफोराल' जामिन मोनगोन। बेनि उन्दैसिनफ्रा जेलाव थानांगोन। लोगोसे जामिन मोनब्लाबो गोबां आयेननि मोगा मोगि जागोन, जायजों नखर संसार आरो दोहोन दौलत खहा जागोन। उन्दै बैसोआव हाबा लानायखौ नायबिजिरनाया सोलिबाय थागोन होनना गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बे समाव खौरां बिजोङाव गोख्रोङै बुंथिदों। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव 2 निफ्राय 6 फेब्रुवारि अक्ट'सिम दांदुफुर हाजोआव गिबि खेबनि थाखाय हाजो गाखोनाय ट्रेनिं मावबादा खुंदों। थांनाय फेब्रुवारिनि 2 खालारनिफ्राय माउन्टेनियारिं ट्रेनिं हाबाफारिया दिनै ब्रिटिशनाव सोलिगासिनो। बिटिसि सोरखारनि बानजायनायाव फेब्रुवारि दाननि 2 खालारनिफ्राय 6 खालारसिम हाजो गाखोनायनि ट्रेनिं होनाय हाबाफारिया सोलिगासिनो। हाजो गाखोनायनि गुदि गियाननि सायाव सोलोंथाइ होनाय बे हाबाफारिखौ क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय दांदुफुर हाजोआव बानजायदों। हाबाफारियावनो दिनै आसाम सोरखारनि स्पर्ट्स बिफानाबो सानसेनि थाखाय ट्रेकिं एबा हाजो गाखोनायाव बाहागो लाफैदों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बे हाबाफारियाव बाहागो लाना फ्लेग अफ खालामनानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। पाकिस्ताननि बारग' हादोरगिरि पारभेज मुशाराफआ रुंसारि जाबाय। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव 1999 मायथाइनि 3 मेनिफ्राय 26 जुलाइसिम कारगिल दावहा खालामग्रा पाकिस्ताननि बारग' हादोरगिरि पारभेज मुशाराफआ अमाइल'डिजिस बेरामजों भुगिनांनानै दुबाइआव देहा फाहामथाय लाबाय थादोंब्लाबो मोजाङाव फैफिननायजों दिनै देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। बारग' हादोरगिरिनि रुंसार जानायाव पाकिस्तान हादरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गुन गोनां फरायसाफोरखौ बरायदों। बिश्नाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय आलुपारा गामि पन्चायतनि सिङाव थानाय 2 नं बिक्रमपुर गामिनि लाइमोन आफादा दिनै फरायसाफोरनि सांग्रांथि मेलजों लोगोसे जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानो हादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेथारि मानगोनां मुरसि निजोम बसुमतारी, सयदुवार जौमा फरायसालिनि बिबुंगोरा मुरसि सुनिलाल बसुमतारी आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। मेघालयनि गिबि मन्त्रि कनराड सांमा आरो एनपिपिनि माहारियारि आफादगिरिया थांनाय सुनिबारखालि रायजोनि जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव बाहागो लानो खोला तुरा मासनि थाखाय गावनि बिजाथिलाइ बिलाइखौ गथायबाय। एनपिपिनि माहारियारि आफादगिरिया 51 साउथ तुरानि रिटार्निं अफिसार आरो एडिसि सालजं आरमारांनि आखायाव बिजाथिलाइ बिलाइखौ गथायदोंमोन। काछाराव मोनसे खारसि बिरसि आरो मुगैथाव दुखुनांथाव जाथाय। रायजोआव उन्दै बैसोनि हिनजावसाखौ हाबा खालामनो मोननि गावनि मोजां मोननायानो हाग्रायाव उन्दै हिनजावसाखौ बुथारबाय। बे जाथाया काछार जिल्लायाव जादों। मोजां मोननाय हिनजावसाखौ जुलि लानो मोनैनि हिनजावसाखौ हाग्रायाव बुथारबाय। बे जाथाया बयखौबो सोमोनांहोदों। जाथायनि गुबै दायनिगिरि आरो थैनाय हिनजावसानि मुं थंखौ बे समाव मिथिनो मोननाय जायाखै। दानिया फैदो जोबथा खौराङाव। राकेश ब्रह्मआ गोख्रों हुमखि होदों। बिटिआरनि एम राकेश ब्रह्मनि गोख्रों हुमखि। बिटिआरआ खालि बर'नोल' नङा, गासै हारि माहारिनि। फैगौ 7 साननि गेजेराव बिटिआरनि गेदेर गेदेर सुबुंफोरनि साहा बागानफोरखौ इभेक्सन खालामनो थांगासिनो होनना राकेश ब्रह्मआ खौरां बिजोङाव गोख्रोङै बुंथिदों। 7 साननि गेजेरावनो बिटिआरआव गोख्रों बार बारगोन। जायफोर गेदेर गोलावफोरा सोरखारि हाखौ दखल खालामना साहा बागान खालामदोंमोन गासैखौ होस्रांजोबगोन होनना राकेश ब्रह्मआ बुंथियो। मख'नो गोनांदि आगुनि बिपिनि गोबां गेदेर गोलाव मन्त्रि, एमएलए, एमएमसिएलएफोरनि धोन सम्पथिया सिलिंखार जागोननि इंगित होदों बिटिआरनि राकेश ब्रह्म बिथाङा।